हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं बर्तमान नै लोगोफोर दिनैहाय ब्लगखौ दालां बायलानिफ्राय जागायजेनबाय आरोना मानो होनोब्ला आङो स्टेशन फैदों आरोना लोगोफोर नोंगुमैखौ लांफैनो नोंगुमैया न'आव दंहैयोमोन नालाय आंखौ माने बे लामाया बारस'नायनिसो आरोना आं नोंगुमैखौ बै लामाजों लायासै ओमफ्राय बेजोंनो फैबाय आङो गोजान गिदिंनो बानानै स' लोगोफोरनो नायलांबाय थादो लामाफोरखौ नै मोनफैबाय स्टेसना नै ओमफ्राय नै जों बेक साइडआवनो बाइक गारि गारबोबाय आरो जोङो लोगोफोर ट्रेनाबो मोनफैगौआनो माने आं ओरैबायदि कारेक्ट टाइमाव मोनफैबाय आरोना बायदि सान्दुं गोसा आयौ लोगोफोर मानसिफ्रा नेलाबायना दं आं ब्रिज गाखोनो र' नोंगुमैखौ ओंखारनायखौ नुगोना नुवाथाय नायनोसै स' लोगोफोर थ'दो गिलुलुहाय गदं गदं गुरलांजानो गिलु स' लोगोफोर सिगाङावसो दंमोन आयौ आरो नै मोनफैबाय थ' बैथिंसो नोंगौ नै मोनफैबाय आंखौ गारनानै थांनानै नोंगुमैखौ लोगो मोनबाय नोंगुमैया मास्क गाननानै फैदों फुरा गगा मोननाय गुजुनाय जादों नालाय ओंखायनो boleh nggak nah ruang deng tahu nak kentang deh nunggu biar na gue tang labu deng bala baca muya hemena labu pong kamlai labu nai dengman mana hemena bu na labu ne tenor lah ya bo hundung na rena sampai nunggu biar na labu kadang angkon tenor kayak gay dong bala labu kagan arukor kagan na rena nunggu mai dak clean negara tanda mana aku hai na rena sampai थांनानै बेचारा लोमजाहैबायबोनो ओमफ्राय फैनो हायासै ओमफ्राय आंखौ लांफालायाखैमोनथ' फैफिननांबाय गारनानै थांनाया फैफिननांबाय मा खबर बाबा माक्सा फुदो दायो गरमाबो नंला हामा बे लामाखौ नुवाखैमोन ना नोङो बे लामाखौबो नुवाखैमोन बियो स्टेसननिफ्राय ससे थाबायनांगौ आरोना ओमफ्राय दलं बारनानैसो आं दहाय खोन्थादोंना दलङा बे बारनानैसो स्कुटि आरो माने बे सर्टकाट बारस'नाय लामा लोगोफोर बिदिबा थांबाय थानोसै आरोना नै नोंगुमैया सालायबाय आं गाखोबाय ब्लगखौ आं एसेबां माने ब्लग बिदि बानायनो सानाखैमोन बाट नोंगुमैखौ लांफैनायनि फिसा ब्लग बानायनोसै होननानै आं बानायबाय आरोना बे बारस'नाय लामा आरोना मेन लामा दं मेन लामा माने स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट ब्लगजों थाबैनो लोगो मोनगोन ब्लगा आपल'ड होनाया एसे लेटबो जानांगौ खारन मिथिखायो आं न'आव दंफैयो नालाय माने नेटआ प्रब्लेम जायो बेखायनो लेटबो जानो हागौ